जाफुंगोन जाफुङा बे उननि बाथ्रा, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाया जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि आखायाव थाहैबाय। बे जाहैबाय जाफोरनोखि जाय बर' बिथांमोनहा बिटिसिनि बाहेरायाव दङ, बिथांमोनखौ जे इनक्लुड खालामनो नागिरदों गहपुरथिं, दा बे प्रभिजनाबो जुदि इमप्लिमेन्ट जायोब्ला बियो बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद मोजां जागोन। बे बिटिआर एकर्डआ बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां एकर्ड होननानै आङो बुंनो नागिरदों। मानोना बे एकर्डनि गेजेरजों बर'फोरा आलादा रायजो बड'लेण्ड नङाब्लाबो जाय जाय मोनथायफोर मोनबाय, बे मोनथायफोरनि गेजेरजों बर' हारिया गावनि राव थुनलाइखौ लाफानानै, गावनि हारिमुखौ लाफानानै, गावनि सिनायथिखौ लाफानानै रांखान्थियारि बिथिं, समाजारि बिथिं, राजखान्थियारि बिथिङाव मोजाङैनो दावगालांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बड'लेण्ड जिथु टेरिटरियेल रिजन बिटिआर सुक्ति, बे सुक्तिखौ जों बरायदों, मोजां मोनदों। आरो बे सुक्तिनि गेजेरजों बर'फोरहा मोनसे गोदान स्टेपाव सफैबाय होननानै जोङो फोथायनानै लादों। मानो होनना बुङोब्ला बे सुक्तिनि दारैहाय बर'फोरा गासैखौबो मोनजोबाखैब्लाबो बर' हिसाबै थांना थानायनि मोनसे जाखिनि नांगौ दफाफोर, बे दफाफोरा बे सुक्तिनि गेजेरजों नुजाथिदों। आरो बेखौ मावफुंना लानो हायोब्ला बर'फ्रा मोनसे थाखोआव दावखोगोन होनना आं बिसास फोथायो, आं फोथायनाय दं। मानसिफ्रा बुङो बिटिसियानो बिटिआर, बेवहाय जेबो गोदान गैया होनना आंनावबो सोंदों। नाथाय आं बेखौ बिसास खालामा। मानो होनना बुङोब्ला बिएसिखौ मोननाय समाव बेखौबो जों बरायदों, मानोना बेबो गोदान सुक्तिमोन। बेजोंबो जोंनि माखासे हप्स एन्ड एसपिरेसना जाफुंदों। बेनि बादैबो थोजासे नङैलाय बिटिसि सुक्ति खालामदों, बेखौबो जों बरायदों। आरो बेजोंबो बर'फोरा माखासे लेभेलसिम सहैनो हादों, बेखौ आंबो फोथायो। नाथाय बेनो थोजासे नङा। दानि गोदान सुक्तियाव बर'फोरा बिटिसिआव मोनफुंनो हायै एबा बड'लेण्डनि सिमांखौ जाफुंहोनो हायै माखासे दफाफोरखौ गोदान सुक्तियाव मोनफुंदों होननानै जों बे सुक्तिनि दारैहाय फरायनानै आंबो मोनदों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे गोबां समनिफ्राय जोंनि बर' समाजा लुबैबाय थादों जे मोनसे हाथियार गैयै मोनसे समाज दानांगौ होननानै, दा बेयो थारैनो जाफुंबाय। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो नाजाबाय थादोंमोन मोनसे आर्मस फ्रि ससाइटि दानायनि। दा बे बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों आङो बेखौ जाफुंबाय होननानै साननानै लायो। आं बेखौनो बुंगोन, बेयो ओरैबायदि गिदिर मोनसे मोजां मोनसे सुक्ति। न' डाउट, बेयो मोनसे कमप्लिट मोनसे फुल फ्लेजेड स्टेट नङाब्लाबो बे जे बे अलरेडि मोनसे माबायाव थांबाय, on the way to full fledged state, नैबेखौ जोङो माखासे माबानिफ्राय जों दा बुंनो हायो। मानोना बियो if बियो जुदि मोजाङै प्रपार इमप्लिमेन्टेसन जाजोबोब्ला जोङो मोननांगौखिनिखौ फ्राय दंजोबो होननानै बुंनो हायो। दा आंना बेखौल' बुंनांगौआ बेखौल' आं बुंफिननो लुबैगोन जे दा जे जोंनि गेजेरावनो माखासे पलिटिकेल माखासे माबाखौ लानानै, पलिटिक्सनि मोनसे माखासे माबाखौ लानानै गावजों गावनि गेजेराव नांगौ नाङा एखेबारे बहुद गाज्रि जादों, मोजां जादों, नैबेफोरखौ बाराद्राय बुङाबालानो जोङो जयैनो गासिबो एखे मोनसे माबाखौ लानानै साननाय बा मोनसे माबाखौ आवगायलाङोब्ला, मावफुंलाङोब्ला, प्रपार इमप्लिमेन्टेसननि थाखाय बयबो जयैनो जुदि खौसेयैनो जों मावलाङोब्ला जोङो बेजोंनो उनाव जेखौ जों हास्थायदों, जेखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो जि माबाखौ होलांदों, बेखौ आल्टिमेट जोंनि माबायाव सहैगोन होननानै आं आसा खालामो आरो बियो जाफुंसारगोन होननानै बुङो, जाफुंसारगोन होननानै। खनसे नङा, खननै नङा, खनथाम एकर्डजों जाबाय बिएसि, बिटिसि आरो बिटिआर। आं बुंगोन बे मोनथामबो एकर्डआ जोंनि मोनफा मोनफा माइल खुन्थिया, माइलस्टन। आरो बेजों जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्रा एसे नङा एसे मोनसे उनाव मोनसे साबसिननिफ्राय हामसिनै जोङो जौगाबोदों, रांखान्थियारि हालोदावनो होन, राजखान्थि हालोदावनो होन, जोङो सोलोंथाइनि बिथिङावनो होन, जोङो जौगाबोदों। जे बे सुक्तिया जे बिटिसि सुक्ति जे जानानै थांदोंमोन 2003आव, बिनि मोनसे आपग्रेडेसन सुक्ति आरो बिटिसि सुक्तियाव थालांनाय माखासे गोबां दफानि जे लुपहलफोर बा माखासे दफाफ्रा बेनि इमप्लिमेन्टेसननि खेथ्रआव गोबां मोनसे जेंना लाबोदोंमोन। आरो फारसेथिं जि बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम, बहाय थानानै जे जाय बे सुक्तिखौ खालामदों आरो बे सरकारा अब्लासिमहालागै 16 बोसोरानो खुंबोबाय। बे खुंनायनि गेजेराव जों नुदों गोबां बिथिंफोरा माने सिस्टेमजों खाराखै आरो सिस्टेमजों खारल' नङा, सिस्टेमफ्रा उपसासन हिसाबै बेबहार खालामजादों। आरो अर्थात जे बिटिसिनि जि माने सुक्तिनि दफाफोर दंमोन, बे दफाफोरा माने जोङो गोसो जायोब्ला गावनि माने डिक्टेटरशिप जे आदब जाय खुंग्राया जायोब्ला बा जानो हागौ बिजों मावनो हानाय माखासे बेवहाय लुपहल थालांदों। दा बिटिआर सुक्तियाव नाथाय बेफोर गासैखौबो जिनिसखौ नोजोर होनाय जादों। बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ बिजिरना नायनायनि उनाव आं बेखौनो बुंनो सानोदि बे सुक्तिया मोनसे आबुं आरो भाइब्रेन्ट सुक्ति। बे सुक्तिया बिटिआर ओनसोलनि गासैबो बिथिङाव आरो गासैबो हारि माहारिनि थाखाय जौगानाय लाबोगोन। बे सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ मोजाङै जुदि इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायो, बियो मोनसे सेपारेट स्टेटनिफ्राय खम जानाय नङा होननानै आं बुंनो सानो। एभ्रि पलिटिकेल पार्टी बयबो बेखौ नाजावनांगौ आरो बेखौ इच एन्ड एभ्रि क्लजखौ जुदि जों इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला जोंनि बड'लेण्ड बर'फोरनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर एचिभमेन्ट जागोन। आरो जेथिया जों बड'लेण्ड मोनहैगोन, I am sure जों बड'लेण्ड।